जों दा मोनफैबाय गुवाहाटी इउनिभार्सिटी। जोंहा दिनै गहपुर हालामाव गोबां रंजादों आरो बरायदों, बिटिआरखौ बरायदों आरो बे बरनाय हाबाफारियाव बिटिआरनि गायखुंगिरिजों लोगोसे बिटिआरनि गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरजों लोगोसे गुबुन गुबुन आफाद गौथुमनि दैदेनगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लादों। बेनि सायावबो सावरायगोन आरो बेनि सिगांनो माखासे आपडेटफोर दङ, निउसफोर दङ, बेखौ फोसावग्रोनि। खुलुमबाय, नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। अब्ला जों गिबि निउसखौ फोसावनो लादों ड्राग्स। आथिखालाव ड्राग्सनि गोबां हमगासिनो दङ। गुवाहाटीनिफ्राय लानानै आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोर जेरै क'क्राझारावबो हमगासिनो दङ। एक्सन डी बिथांमोना NLB बिथांमोनाबो हमगासिनो दङ। बेबायदिनो मोनसे जाथाया सोराङाव फैदों। बे जाथाया जादों सासे ड्राग्स फाग्ला। बे ड्राग्सखौ बिराद सोबोमोन आरो बेखौ ड्राग्स सोबनायनि जाहोनाव न'खरनि मानसिफोरा रिहाब सेन्टाराव लाबोदोंमोन। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय जालुकबारियाव थानाय गंसे रिहाब सेन्टाराव बेखौ लाबोदोंमोन आरो लाबोनाया सानथामल' जायोमोन। नाथाय बे लाबोजानाय जाहैबा सेंग्रा, बे सेंग्राया ड्राग्सखौ सोबनो मोनैनि जाहोनाव जानो हागौ बा बेखौ बिदिनो सन्देह खालामदों। बे सेंग्राया गावनि जिउखौ दौलें लानानै गावनो फोजोबदों आरो गोबां मानसिफ्रा बेखौ ड्राग्स फाग्लाखाय बियो ड्राग्स सोबनो मोनाखैमोन, बेनिखायनो बे जाथायखौ खालामदों होननानै सहायनो हायाव खालामदों होननानै सन्देह खालामदों आरो बेखौ लाबोनाया सानथामल' जायोमोन आरो ओरैबायदि ड्राग्स सोबोमोन जाहैबाय, बेनिखायनो बेखौ रिहाब सेन्टाराव दोनफैदोंमोन। थैनाय सेंग्रानि मुङानो जाहैबाय राहुल आली। अब्ला दानिया फैदो जोंहा नेक्स्ट आपडेटआव। जोंहा नेक्स्ट आपडेटआनो जाहैबाय अरुणाचल प्रदेशनि तिराबाव आसाम राइफल आरो पुलिसा गोख्रों सिग्रोमनानै आल्फा उदां उदखारि आफादनि सानै केडारफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय आल्फा उदां उदखारि आफादनि केडारफोरनि मुङा जाबाय अनिरुद्धपल असम आरो उपेन असम। सानैबो आसामनि थागिबि आरो बिसोरनिफ्राय हाथियार, पिस्तल आरो गुलिबो बोखांनो हादों। दा बिसोरखौ एरेस्ट खालामबाय आरो दा बिसोरखौ आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन आरो दासिमबो अरुणाचल प्रदेशनि गुबुन गुबुन जायगाफोराव सिग्रोमनाय खामानिया सोलिगासिनो दङ। दानिया फैदों जोंहा जोबथा आपडेट। बे आपडेटआनो जाहैबाय जोंहा बिटिआरखौ बरायदों आरो बे बरायनाय हाबाफारियाव जोंनि बर'नि गोबां दैदेनगिरिया बाहागो लादों आरो बे हाबाफारियावनो बिटिआरनि EM बिआर फेरेंगा एबा रनजित बसुमतारी बिथाङा मा बुंखो बेखौ ससे खोनासंदो, अब्ला नोंथांमोना बुजिगोन। दिनै बिटिआर हालामनि मोनसे दफा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जा एक्सटेनसन खालामनाय दफा, बे दफाखौ दिनै जाफुंसारनायनि थाखाय जोङो बे गहपुर हालामाव फैनानै सरकारनिफ्राय डिक्लारेसन होनाय मोनसे हाबाफारिमोन। बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै आं गावखौनो खोब गोजोननाय मोनदों आरो धन्य होननानै सानदों। मानोना रायजो राजाफोरनि अननाय, जों साफ्रोमबो बर' माहारिनि हास्थायनाया जुदि मोनसे दौलेजोंनो दावबायलांबाय थायोब्ला जोंनि हारिनि साननाय आरो गेरेमसा हारि दानायनि जा मिजिं बे जाफुंसारगोन। बाथ्राखौथ' जोंनि सानजा मोननै जिल्लायाव थानाय रायजो राजाफ्रा मिथिखायो। माने बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जा एक्सटेनसननि दफा 3.1 बेखौ बिथांमोना जा होआ होननानै आगोलबो कर्टआव केस होनोबो नागिरो, होदोंमोनबो। केसआव कर्टआव केस होनायावबो अमर सिंह ब्रह्ममोना जेनदों। बिपिएफआ गासैबो बेवहाय जेनदों। इभेन जेननायनि उनावबो बिटिआरखौ गावसोर सरकाराव फैयोब्ला बिटिआर सोदोबखौनो डिलिट खालामगोन होननानै बा गाखोमोरगोन होननानैबो बिथांमोना बुंदों। गतिके बे बेलायाव जाय जोंनि सानजानि गहपुरसिमल' नङा, धेमाजिसिम बा आउटसाइड बिटिआरनि जेसेबां बर' फिसाफोर दङ, हारिनि थामोनथा आरो गेरेमसा हारि दानायनि थांखिजों गावनि जिउ, गावनि फिसाफोरखौ, गावनि आंगोफोरखौ बावबाय, बोलि होबाय, बिथांमोननि थैनि बेसेनखौ लाखिनो रोङै बे हाग्रामा मोना दिनै बे हारिनि बेरेखायै माबायदि बुंदों बेखौ नोंथांमोना गासैबो मिथिखागौ। गतिके बिनि फिथाइखौ गहपुरनि, बिश्वनाथ सारियालिनि, राङापारानि आरो धेकियाजुलिनि रायजोफ्रा गाहामैनो होखागोन इलेक्सन टाइमाव। मानोना फैगौ 2025 मायथाइनि इलेक्सनावबो नोंथांमोना बाहागो लानो मोनखागोन। पलिटिक्स जेबो गैया, जोंहा फोथायनाय दङ। गहपुरनि रायजो राजाफ्रा खौसेथिखौ लुबैदोंमोन आरो गहपुरनि रायजो राजाफ्रा बर' हारिनि जौगानायखौ लुबैदोंमोन। जौगाथायनि नोजोरजों हारिखौ गेरेमसा दानायनि मुङाव गहपुरनि एबा बिश्वनाथ सारियालिनि, राङापारानि, धेकियाजुलिनि रायजोफ्रा जे पलिटिक्स गेलेया बे कनफार्म। जों दा मोनफैबाय गुवाहाटी इउनिभार्सिटी। नै अखा हादों बिरादनो।